एनआईनि केस गासै 54 एनआईनि केसखौ जोङो रिटार्न लाफिनो हाबाय। बेवहाय थानाय जोंनि गासैबो बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा बेल मोननायनि लामायाव थांगासिनो दङ। दा सा 6 सिबिआइनि जि मोनसे कनभिक्ट जानाय लिस्ट, जेराव रन्जन दैमारि बिथाङाबो दङ, दा बिथांमोननि केसखौबो फोजोबनांगौ होननानै जों रायलायदों आरो मैया जोबोद पजिटिभ सावरायनाय जादों हम सेक्रेटारि आरो हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों। आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होदों जे बिनि सायावबो नायबिजिरनानै थाबैनो थांखि लागोन होननानै। गुबुन गुबुन दफाफोरनि बेलायाव माखासे दफाया इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। 6.3 बेखौ लानानै भारत सरकाराबो नारसिनबाय थादों, जोंबो नारसिनबाय थादों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसामाव गोबां जेंना आगोलनिफ्रायनो नुबोदों। दा 6.3खौ खेबसे जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै आं मिजिंथिदों। दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स-एन-डि-बि, इउ-बि-पि-अ बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव भारत सरकार, आसाम सरकारजों सावरायदों। जोबोद मोजां जादों, आंबो नुदों सावरायनायखौ। आरो जोंबो मैयायै जोंनि एमपि बिथां रोंगोरा नार्जारि, राज्य सभानि एमपि आरो लोगोसे लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, जोङो बिथां हम सेक्रेटारिजों जिरायदों आरो हम मिनिस्ट्रियाव गोबां मानसिफोरजों सावरायदों। मोननै थांखि लानानै सावरायदों। मोनसेया जाबाय फैगौ जि एसेम्ब्लि पार्लियामेन्ट, बेवहाय 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ। बेजों गासै गं 6 सिडुला गोख्रों जागोन। गुबुन मोनसेया जों सावरायदों जेरै एनआईनि केस गासै 54 एनआईनि केसखौ जोङो रिटार्न लाफिनो हाबाय। बेवहाय थानाय जोंनि गासैबो बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा बेल मोननायनि लामायाव थांगासिनो दङ। दा सा 6 सिबिआइनि जि मोनसे कनभिक्ट जानाय लिस्ट, जेराव रन्जन दैमारि बिथाङाबो दङ, दा बिथांमोननि केसखौबो फोजोबनांगौ होननानै जों रायलायदों आरो मैया जोबोद पजिटिभ सावरायनाय जादों हम सेक्रेटारि आरो हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों। आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होदों जे बिनि सायावबो नायबिजिरनानै थाबैनो थांखि लागोन होननानै। गुबुन गुबुन दफाफोरनि बेलायाव माखासे दफाया इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। 6.3 बेखौ लानानै भारत सरकाराबो नारसिनबाय थादों, जोंबो नारसिनबाय थादों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसामाव गोबां जेंना आगोलनिफ्रायनो नुबोदों। दा 6.3खौ खेबसे जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै आं मिजिंथिदों। जोबथायाव जाय बिथांमोन